Hello logofor, khulumbai, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनैनि आंनि बे भिडिअआनो जाबाय आङो दिनै साम'जों अनला ओंख्रि संनो नागिरदों आरो लोगोफोर। सबायजोंथ' जाबाय थानायानो जायो आरो आङो सबायजों साम'जों खेबनै मोननैयानो भिडिअ होनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो अनलाजों संनो नागिरदों आरो साम' ओंख्रिखौलाय बयबो संनो रोंखायो थेवब्लाबो आङो आंनि संनायखौ नोंथांमोना नायलांदो आरो मोनसे बाथ्रा मा होनो मैया जोंनि नलपारा गामियाव फांसना 28-29 कालार 28-29मोन नालाय साननैमोन नालाय ओमफ्राय 28निखौथ' आङो ब्लगखौ एसे होबाय ओमफ्राय मैया 29निखौ आं होआखै आरो आङो ब्लग बानायाखैमोन ओमफ्राय मैया ओमफ्राय आङो ओरैनो जोंबो मोसादों आरो मा होनो बागुरुम्बाबो ओरैनो जाबा दाजा मोसालाबायदों गामिनि नालाय मोसानो थिननायखाय मोसालाबायबाय आरो बेनिफ्राय मैया बागानपारानिफ्राय बाक्सानि बागानपारानि kamrash ब्रह्म सिंगार बिथांखौ लिंहरनाय जादोंमोन आरो बिथांनि सल' खननायखौ एसे भिडिअ खालामनानै दोनदों आरो जोङो बिथांनि सल' खननायजों जोङो एसे रंजादों बेखौबो आङो भिडिअ खालामनानै दोनदों बेखौ नोंथांमोननिसिम आङो दा देखायलांगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो जुदि मोजां मोनो लाइक खालामनानै हो कमेन्ट खालाम आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज रायजोफोर साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौ बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दा ओंख्रिखौ संनानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर।
आंनि मेथाइखौ बेखौनो दोनबाय गोजोन्थों थेंक इउ खेबसे खन बावनायबा मोजां मोनगौमोन हालानो आरो अबेबा सिमन सापुरि थांनांगौनो आरो सिमन सापुरिनिफ्राय गाबोन थांनांगौनो हा मोसानाया जोब्बाय 3टा मोसाखांबाय बाय बाय गुड मर्निं जाबाय Lompa normally view the bonus जोब्बाय